बिटिआर रायजोनि मुङै खौथि खौथि थाखा फैसा होगासिनो दं। बै थाखा फैसाफ्रा बबेयाव मा जानानै दं बिनि हिसाबखौ हो बिटिआर सरकारा। जाय सरकारा बर' फिसाफोरनि गांनाय उखैनायखौ जेबो बुजि रोङा एबा मिथि रोङा बैफोरबायदि सरकारखौ जोंनो मानो नांगौ? এনেকুৱা কাম কৰিছে যদি অৰুণোদয় স্কিম পাব লাগে আমাৰ মহিলাসকলে ইউপিপিএলৰ গামছা পিন্ধিব লাগে। ইউপিপিএলৰ গামছা যদি নিপিন্ধে তেতিয়াহ'লে এই অৰুণোদয় স্কিমো নাপায়। গাঁৱত কি হৈছে যদি PMAY IUI ঘৰ পাব লগা হয় তেতিয়াহ'লে আগতীয়াকৈ ইউপিপিএলৰ আৰণাই পিন্ধিব লাগে। তেনেকুৱা ব্যক্তিসকল তেনেকুৱা নেতাসকলে কোনটো শ্ৰেণীত পৰে? তেখেতসকলে ইডিঅটৰ বাহিৰে কোনো শ্ৰেণীত নপৰে। सानजौफु मुगानि साफ्रोमखौबो बरायग्रोना लाबाय। दायो लोगोफोर प्रमद बर' सारखौहाय ओरैबायदि रायजो राजाफ्रा गाज्रि मोनबाय, दुखु मोनबाय। दुखु मोननायजों ओरैबायदि सहायनो हालिया रायजो राजा साफ्रोमबो। कुइसन फैबाय मानसिनि गोसोआवहाय प्रमद बर' सरकार सालायनाया माबायदि जाखो? जेबो मोनले, साथा गंसेबो मोनले, मुसारि गांसेबो मोनले, अरुणोदय स्किमखौबो बानायनानै होआ। मेम्बार चेयारमेनफ्रानो बेबायदि माने डकुमेन्टस हरलाबो रेजेक्ट खालामो। बेबायदि बानायनानै होला, जेबो सुबिदाखौनो होला, स्किमफोरबो गैला मोनले। बेफोरबायदि न' बांफोरनि बेबायदिबो आसनिफोरबो गैले, दंग' बान्दो लामा सामा मावनायनिबो जेबो आसनि गैले। बेफोरबायदि जोङो रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय जोङो खोनानो मोनसै आरोखि। बिटिआर रायजोनि मुङै खौथि खौथि थाखा फैसा होगासिनो दं। बै थाखा फैसाफ्रा बबेयाव मा जानानै दं बिनि हिसाबखौ हो बिटिआर सरकारा। जानाय अरुणोदय स्किमनि बेलायावहाय कल रेकर्ड रायज्लायनाय नोंथांमोना खोनासंना लादो। हामबायसै, थेंक इउ। हेलौ आमाय ओइ आंहा नामा गैया ओमफ्राय नोंना नामा सहैयाखिसैलै। बे माबाया चेयारमेना आं होनदोंमोन बे चेयारमेना उनावहाय रिजेक्ट खालामनानै गालांखो ना माखो? गैया, गासिबो सफैजोबदों आं हरनाया। आं बुंबाय थादोंमोन बेखौ माबादो हरदो सोनानै होननानै बुंदोंमोन आं। गासिबो थांखाजोबखाथोंसै होननानै। बेबा मानो हराखिसै? बे एसे फाल्थु खालामदों बियो मानसिया गोदाव सोरावनो। दे हरथारैखौलाय। औ। प्रमद बर'नि खामानि मावनाया मोनसेबो जायाखिसै। रायजो राजाजों साफ्रोमखौबो थगायजोब्बाय। मा खालामनानै जाबावनाय मानसिफ्रालाय? स्किमबो गैया, मानसिफोरनो पाब्लिकफोरनोबो जेबो मुवा बेसाद होरोङा, बेबायदि आरोखि।